खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ धेमाजि जिल्लानि जनायाव 1 कोटिनि बारा रां हमदों। 20 कोटिनि खान्थि बादियै सिग्रोमबाय थानाय समावनो जनायाव गंसे गारिनिफ्राय नोगोद 1 कोटिनि बारा रां बोखांनो हायो। जनायनि 515 नं हादरारि राजा लामानि थिनालियाव जनाय एसएसटिनि हानजाया सानफ्रोमबो सिग्रोमबाय थानाय समावनो गोबां बिबांनि रां हमो। अरुणाचलनि इटानगरनिफ्राय पासीघाट फारसे थांबाय थानाय AR09C1668 नाम्बारनि गंसे साखा खबब्रै गारियाव सानै अरुणाचली सुबुंफोरा रांखौ लांबाय थानाय समावनो एसएसटिनि हानजाया सिग्रोमबाय थानाय समावनो रांखौ बोखांनो हायो। हमनो मोननाय रांजों लोगोसे सानै सुबुंखौ जनाय पुलिस थानायाव लांनानै जनाय पुलिसआ सोंनाय फिननाय खालामो। दिनै गरेस्वराव इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव मोनसे आखाइ हमनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिपिएफनि दखाना बन्द जायोब्ला दरं उदालगुरि बिपिएफनि बिजाथि दुर्गादास बर'आ मा खालामगोन? बिपिएफ दोलोनि नेताया अहंकारिनि थाखायनो एनडिए नेताखौ अहंकारि होनना बुंनो नागिरो। बेराफारसे हिरा सरनियाया थांनाय 10 बोसोराव अबर' रायजोनो जेबो होनो हायाखै। हिरा सरनियाया हानि मोनथायखौ होनो हायाखै आरो हिरा सरनियानि मोजां मोननाय बिपिएफ दोलोआबो हानि मोनथायखौ होनो हायासै। आथिखालनि समाव हिरा सरनियानि खोथानि जेबो बेलु गैया होनना प्रमद बर' बिथाङा लाजि फोनाङो। एसियानि दरसे हादरा गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों खैफोदाव। दिनै फुंनि समाव ताइवानाव 7.2 मेगनिट्युड गोख्रैथिनि बांग्रिं मावनायजों गोबां न' बां बिल्डिंफोरा सिलिंखार जायो। ताइवान सेन्ट्रेल वेदार एडमिनिस्ट्रेशनआ फोसावनाय बादिब्ला दिनै फुंनि समाव ताइवाननि राजथावनि ताइपायाव 7.2 मेगनिट्युड गोख्रैथिनि बांग्रिं मावदों। जाउनाव ताइवाननि गोबां न' बां गिदिर गिदिर बिल्डिंफोरा सिलिंखार जादों। ताइवानाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि उनाव जापानाव सुनामि फैनायनि जापाननि नोगोरारिफोरखौ सांग्रांथि होदों। बिटिसिनि दानि इएम राकेश ब्रह्मनि हेंथायै बिटिसिनि बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ गसर थिसनदों। गावनि सायाव नंखाय बाथ्रा फोसावनायनि हेंथायै मुसलपुर पुलिस थानायाव गसर थिसननो बारग' इएम बिथाङा। बावैसो इएम राकेश ब्रह्म बिथाङा बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'खौ इउपिपिएलआव हाबनो होनना रायलायदों होनना बुंदोंमोन। बेखौनो लानानै खौरांगिरि मेल खुङो बारग' इएम अनसुमै खुंगुर बर' बिथाङा। माबेयाव मा समाव रायलायदों बेखौ राकेश ब्रह्म बिथाङा देखायना होनांगोन आरो रायजो राजानि गेजेराव खेंफोरथि होनांगोन। आरो बिथाङा जि आंनि मान सन्मान बा बिपिएफनि मान सन्मानखौ रायजो राजानि गेजेराव नंखायै फोसावदों बिनि थाखाय आं सोंखारियो आरो नंखायै फोसावनायनि थाखाय बिथांनि हेंथायै आयेननि बेबस्था लादों होनना बारग' इएम अनसुमै खुंगुर बर' बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।